थाने 8 तारिखो जोंनि बरं होम मिनिस्टार Amitshah जी बतिफ्रा फायखा नेशनल फरेंसिक यूनिवर्सिटी खुलना बागै आफ्रो जों नम्बर रिंखा जोंनि लीडर नम्बर रिंखा दिन Ipft सेंट्रल लीडर ते MLA जों बावै थांमालायखा सार्किट हाउस सारै जरावो आफ्रो जों Amitshah जी नो जों मेमोरेंडम सबमिट खायखा टेबल जों रिसारक रिखा बावै जों 10-20 मिनिट जों कक सालायखा किन्तु बने ब्लाइ टाइम शर्ट बो थांना नांगौ आबंबो कामखौ कक सालायमालिया तेबो जोंनि Amitshah जी बो साखा बो स्राय साखा फाइनाय एप्रिल मासेगो बो जों रिंनाय आब्ला जों डिटेल बावै जों सालायनाय जोंनि मांथाय सप्ताह जोंनि जे इश्यू दंमोन नो जोंनि पेन्डिं इश्यू दंमोन जों सालायनाय आफ्रा मनो साखा जों एप्रिल फाइनाय के बनि जे गसेखा आं दर जत्तन टीम नो आं रिंनाय फर्स्ट वीक एप्रिल रिंनाय आफ्रा गाहाम के कक सालायनाय होनबो साखा आबन बागै जों जोंनि जत्त टीम जोंनि सेंट्रल लीडर Ipft ते MLA राव तैयै जों थांनाय आं इमिडियेटलि बनो चिठी सुइनाय जे जों बाय एप्रिल मासाव जों डायलग खायनो बागै बजनो साखा बजनो रिंखा जों थांनाय आबांगै जों मांबेलाय खर गाहाम जोंनि एप्रिल मासाव जोंनि स्ट्रं टीम जोंनि पार्टी Ipft जों होम मिनिस्टार जुदि मानखांखाय जों प्राइम मिनिस्टार ते JP नाड्डा उखौ थांबाय जों मालायनाय हामबाय।